दिनैहाय आं दंफैयो क'क्राझाराव दिनै नैबे निदान फाउन्डेशननि अर्गेनाइजेशनाव जितु एन्ड चाइल्ड ट्रेफिकिंनि मोनसे माराथन प्रग्राम लानाय जादों बेवहाय आंबो बाहागो लानो फैदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा बेवहाय दिनै आं नुनो मोनफैदों उन्दै उन्दै गथ'फोर बेवहाय फैनानै माराथनखौ खारफैनो थाखाय रेडि जानानै दङ गासैबो आंबो बिथांमोनजों खारनो होननानै रेडि जानानै दं दा जोंनि ससाइटिनि ससियेल मोनसे बिराद गिदिर एजेन्डा बेयो बिराद ससियेल प्रब्लेम मोनसे आरो बेनि थाखायनो मोनसे एवेयारनेस प्रग्राम लानाय जादों जेराव जों खारनानै माराथन रेस खारनानै जों बेखौ दिनैहाय बेबायदिहाय मोनसे गिदिर इशुखौ जोङो स्टप खालामनायनि थाखाय जों बयखौबो जाहाथे एवेयर खालामनो हायो बेनि थाखायनो आरो जों बयबो टुवार्ड्स चाइल्ड ट्रेफिकिं जों बयबो एसे सामोल जानांगोन बयबो बुजिलायनांगोन आरो गोबां जेनेबा चाइल्ड ट्रेफिकिं बायदि गोदोनिफ्रायनो जाबोनाय बे इशुखौ लानानै जोङो गोबाङानो एसे एभयड खालामनाय बायदि जायोबा जों नुनो मोना बे बुस्थुखौ लानानै खिन्थु आंनिबा जों बेबायदि एवेयारनेस प्रग्राम बा बेबायदि माराथनफोर जुदि जोङो कन्डाक्ट खालामबाय थायो बे इशुआ बांसिन नोजोराव फैगोन होननानै आं सानो बेनो सरकाराबो बे बुस्थुखौ एसे नोजोर होनांगौ आंनिबा आरो बिथांमोना बेबायदि नङा जे बिथांमोना जेबो खालामाखै बिथांमोनाबो खालामदों खिन्थु बे बुस्थुआ ओरैबायदि माने इशु जे बुस्थुआ माने थाबनो जोबनायनि लामायाव नुनो मोना बेखौ बेनिखायनो आंनिबा सरकारा लामा लादोंबाबो आरो बांसिन स्ट्रिक्टलि बे बुस्थुखौ आरोबाव नोजोर होयो आरोबाव जाहाथे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बे चाइल्ड ट्रेफिकिंनिफ्राय बासायनायनि थाखाय आरोबाव स्टेप लासिनो होननानै आं बेखौनो सरकारनि सिगाङाव आर'ज गाबो रायजो राजाया गिदिर मोनसे रल प्ले खालायो मानो होनबा जोंनि बे ससाइटियाव चाइल्ड ट्रेफिकिं बायदि बुस्थुखौ गोबाङानो मिथियाबो जानो हागौ आरो बेखौ नोजोर बोनानै लाबोनाया जोबोद गोनांथि जानानै दङ आरो रायजोफोरनि सायावबो रिक्वेस्ट जाहाथे उन्दै गथ' गथायफोरखौ बे बुस्थुनिफ्राय होबथानायनि बा सोरबा जुदि अबावबा गाज्रि नुदों बे बुस्थुखौ सिरि थायाबासिनो जाहाथे थाबनो बुङो बा गोबां इशुस दङ जेरै चाइल्ड लेबार जेरै गथ'फोरखौ थगायनानै लानानै थांनाय बेफोर बुस्थुखौ जुदि अबावबा जानाय बायदि मोनोबाथाय बिथांमोनाबो सिरि थायालासिनो जाहाथे मोजाङै मोजां गथ'फोरनि थाखाय साननानै जाहाथे बे प्रब्लेमखौ एसे सिगाङाव लाबोनाया मोजां जायो